गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि टपानि मारि इउटुब चेनेल बयखौबो गिबियावनो बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनो नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो सोरबा बिसिम गोदान फैदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो ना। ओमफ्राय दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आं सेरखांनो हायो नोंथांमोना देखायलांनो नाजानोसै आरो ना। नोंथांमोनाबो आंजों लोगोसे थाबाय थागोन बिदिब्ला फैफादो लोगोफोर। ओमफ्राय आं सिगांनि भिडिअआव मा होनो बेरे बाहा खोन्थाबाय थादोंमोन ना इसांनो, ओमफ्राय नै गाबाय आरो ना बैसाङा बायनानै ओमफ्राय गाबाय आरो ओमफ्राय बैसाङा माबाया औवा मान्दालिया गोफोन जानानै बायनानै ओमफ्राय गाबाय आरो ओमफ्राय आं गानायखाय ओमफ्राय आंबो खास्राबाय आरो ना गाइस जाबनै जाहांबायमोन नै बे जाबसे नैबे जाहांदोंसोमोन आरो दासो उनाव लासैनो जागोनदां जाबथाम जाबब्रै इदि जायो आरो ना जाहांदोंसोमोन आरो ना नै ओमफ्राय बिमाया बाथुमना दं आरो ना बे बाहा गानाय माबा फिसा थाबोनायावनो आइया नै बेरेखौ सावनानै बिदि खालामजोब्बाय आरो ना नै गासिनो इसां ओंखारबाय आरो ओमफ्राय नै बेयाव मा संदों नोंथांमोननो देखायनो खख'आ मेवाजों औवा मेवाजों ओमफ्राय मा लकेल दाउसो ना बयलारसो बयलार दाउ संदों आरो ना नै हाजोनिसोदां मेवायाबो नै बिदि जाबाय आरो ना माबाया बेरे बाहा लानाय बैसाङा इदि खायलें जाथारबाय आरो नै फोननानै बायजोब्बाय आरो ओमफ्राय र' बिमाया मासे गाहाय जाना थाबाय मोनहासिगोन आरो ना ओमफ्राय थाइसे गाबाय आरो ना गिदिरा ओमफ्राय बाजाराव लांबायदां आइया 60 थाखा ना मा मोनदोंनो अबेनि समान मोनथाय एसे गिदिरमोन आरो नैबे थाइसेजों समान जागौमोनदां 60 थाखा मोनहैदों आरो गोथांसोमोन आरो रायाखैमोन ओइनै बिमाया मानै माथामल'सै अबेबा माखासे थांजोब्बाय अबेबा ओइनिफ्राय गादों आरो ना बैनिफ्राय गानानै ओमफ्राय नैबे माबायावसो नांथाना थादोंमोन आलासि फैनायाव थाइसे जाबाय ओमफ्राय थाइसे फानहैबाय ओमफ्राय आं हारसिं थाइसे जादों आरो ना थाइथाम जाबाय आरो बेनिफ्राय खानाया गासिबो ओमफ्राय गोदै गोथावानो आरो ना बेदरफोरजों गोथावसो मोनजायो ओमफ्राय आं ओरैनो गोजा जानो मोननाय एसे दैमोन आरो ओरैनो गोजा माबासो जानायमोन आरो सिगां भिडिअ खोन्थादोंमोन नामा आङो मस्ला मस्लिबो सेराखै सामब्रामबो सेराखै खालि थाव बानलु हालदै संख्रि बेल'मोन आरो ओंखायनो एसेग्राब बारा सुवाद मोनजायाखैमोन मस्ला मस्लि होबासो ओमफ्राय बेदर एसे गारस्रोनो मोनबासो ओमफ्राय सामब्राम पियास सेरनानै होनो मोनबासो गोथाव जायो नालाय मैगंफ्रा आं दासान्दि मिरामिस जाबाय थादों आरो ना ओरैनो संना जादों आङो ओंखायनो बारा सुवाद मोनजाबाङाखै आरो ओमफ्राय दायो खैथा दंथाय थाइथाम लांबाय र' 30ता जाबायमोनलै आं सानफिनो र' थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा 6ता 7ता 8ता 9ता 10ता 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 बैसाङाव माबायाव थाइसे दं 29ताल'सै आरो ओमफ्राय नै बै थागोना थायाखै बै थाइसेया थागोना थायाथाय नै थानोबो हागौ बेजों 30 जागोन आरो बे गासै ओमफ्राय नै ओइ थाइसे थागोनदां बेबो 30ता थाइसे जागोन आरो बे एसे फिसा फिसाया थाबाथाय बै बैसाङाव थाइथाम जाबाय आरो ना ओइ थाइनै थाइदेरबाय बै माबा माबा साखाना होदों बाबाया आइया थाइनै जाबाय आरो एखे गोसोम ओमफ्राय ओइ फाख्रा ओमफ्राय खुमब्रा थाइसे दङ आइया खाखोना ना माखोथाय ओइ दङ खायाखै थाइनायालाय थाइदोंमोन इसां जानानै थलथब बै एम्फौआनो सुनानै फेसेवनानै खोलैजोबदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय बोथोरा मोजां नङा आरो ना हराव हरसे अखा हाबाय ओमफ्राय दाबो नै 10ता बारबायदां आरो दासो एसे गारदों आरो गारथ'दों
ओमफ्राय अब्लाबो दाहायनो हाबफिननो हागौ थिग गैया बोथोरानो। लोगोफोरा बे उखुमाव थाइसेल' दं होन्दोंना आरो थाइसे थायनानै दंबावो आरोना गोथांनो थाइनै जाबाय आरोना गायसमोन थाइसेया मोनबाय थाइसेया गोथां आरो बैसांसेयाव आरोना नुहुरा बिलाइ आन्दो जाजोबो। आइनि फावा नै मा गानहोनानै दोनो जोगोनार फिथाइखौ नै गोदोर आरोना बियो 100सो मोननो हागौ आरोना नै इसां-इसाङाव 20 थाखा मोनो आरोना सिथासे सिथानै सिथाथाम सिथाब्रै सिथाबा जानो हागौ 100 मोनगोन आरो बेखौ सिथा खालामना फानबा ओमफ्राय नै थाइसे आरो थाइबावबाय बिदिनो एखे मडेल बारा देरनाय नंला बियो दंफाङा एसे बोरायबाय नालाय ओमफ्राय थाइसे ओइ खुमब्रा थाइसे थायना दं खुमब्राबो दं नालाय इयाव ओमफ्राय मानग्रुबदोंल' गैया फिथाइयानो थायाखै ओमफ्राय नैबे बैसाङावबो थाइदोंमोन थाइनाया सेवनानै गोलैजोबदों नै बेफोरबायदि जानानै ओइ नैयाव बेयाव 6-7थासो थायदोंमोन सेस ओइदि जाजोबनानै सेवदों बैबो सेवनायसो आरो ओइनै फिसा थाइसे दंबावो थाया बियो बेरेानो सुजोबो बैसाङाबो बायबाय बोखारजोबनांसिगोनसो बेखौ बोस्रांजोबनांसिगोन बोथोर मोजांबा है नैयावबो थाइसे दं थानाय नङा बेबो सेवगोन माबा बेरे सुखानायसो बोथोर मोजांबाबो सुस्रांजोबनोसै आरो बे जोगोनाराबो बारा जानाय नंलादां ओइथिं मानलाहैदोंमोन थायगोन ना थायाथाय अखा हानानै गारखांनानै हाजोखौ माबायदि ख्रा ख्रा नुलायदों भैरबखुन्द हाजोआ नै ओइथिंजायसो दां ओइथिंजाय भैरबखुन्द हाजोआ ओइ आरो खाथियाव थांबा बे हाजोखौ नुहैस्रायानो आन्दोसो जास्रायो ओमफ्राय नै गोजाननिफ्रायबा गोजौ नुगोन आरो खाथियाव थांबाथाय ओमफ्राय गैला नुस्राया बे हाजोखौ गाहायसो नुहैस्रायो ओइ माबायानो फार्स्टनि माबायानो होथेखायो आरो बे गोजाननिफ्राय बे हाजोखौ गोजौ नुदोंना ओमफ्राय एखे खाथि जायगायाव थांनानै नायबा ओमफ्राय नुला आरो बे हाजोखौ होथेजोबनाय जाखायो आरो बै फार्स्टनि हाजो गाहायानो होथेना लाखायो ओमफ्राय गोजाननिफ्रायबा गोजौखौ नुहुरगोन आरो ओमफ्राय खाथियाव थांबा मा नुवाथाय गाहायसो जाहैयो आरो बै फार्स्टनि हाजो फिसा फिसाया होथेजोबो आरो ओमफ्राय भैरबखुन्दखौ नै बै हाजो मोनसेथिंसो मोनो आरोना नै बैथिं नङा ओइथिंजायसो ओइथिंजाय बै हाजो मोनसेथिं